गासैनिसिमबो आंनि खुलुमनाय जासिहरबाय। दिनै 22 सेप्तेम्बर। बे 22 सेप्तेम्बराव जों दिनै कार्बि आंलं जिल्ला बर' बिमा गौथुम दाफुंबाय आरो बे जोंनि मोनसे देरहासारनाय। मानो होननानै बुङोब्ला जों आसामाव थानाय गासैबो जिल्लाफोरावनो बर' बिमा गौथुमखौ दागासिनो दं। दिनैजों जों 14टा बर' बिमा गौथुम दाबाय 14टा जिल्लायाव। आरो गोबांनि खोथा गोबाङा जि बुंदोंमोन आङो बुंलांगोन दिनै। बर' बिमा गौथुमा गुबुन मोनसे उदां हान्जा नङा, बियो दुलाराय बर' फरायसा आफादजोंनो दानानै होजानाय मोनसे दालाय हान्जा। जोंहा गावनि आंगो संबिजित गैया, फिरफिला गैया आरो जोंहा निजा लग'बो गैया। जों दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला सिङाव थानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजितजोंनो जों गासैबो खामानिखौ मावलांजोबगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जिखिनि नोजोर थांखि, बेफोर नोजोर थांखिखौ गासैखौबो जों बर' बिमा गौथुमा समानैनो मावफुंलांगोन। बर' हारिनि गेजेराव सोमजिनाय माखासे जेंनाफोरनि सायाव जि सुस्रांनांगौ दङ, बेफोरखौबो जों सुस्रांनो गासैबो आवगायगोन आरो बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा मोनसे हारि दानायनि जि हाबाफारि, बे हाबाफारियाव जों मोनफ्रोमबो बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादजों जयैनो मावलांगोन होननानै जों सानदों। दुलाराय बर' फरायसा आफादजों दाजाना होजानाय नैबे बर' बिमा गौथुमखौ गोबां जोंनि बर'फोरनि माखासे समाजारि आफादफोरा गोबां बायदिसिना सानदों, जों मिथिदों बेफोर खोथाखौ। नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा दानानै होनाय नैबे बर' बिमा गौथुमा गुबुना साननाय बायदि जेबो नङा। गुबुना गोबाङानो गोबां सानदों, गोबाङानो गोबां सोंथि दिखांदों। आबोब बायदि मोनसे आफादखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दानानै होदोंमोन, नाथाय बे आबोब थासेयावबो दिनै मानो बर' बिमा गौथुमखौ दाखो होननानै बुंदों। नाथाय बे बिथिङाव जों बुंगोन, आबोबाबो मोनसे गावबागाव उदां मोनसे हान्जा। बिथांमोना आफादगिरि नेहाथारि थानाय, निजा फिरफिला थानाय, निजा संबिजित थानाय मोनसे उदां आइजो हान्जा। बिथांमोना गावबा गावनि लेभेलजों हारिनि गासैबो सांग्रांनि खामानिखौ बिथांमोनाबो मावलांगोन। नाथाय बर' बिमा गौथुमा जिहेतु बर' फरायसा आफादनिनो मोनसे दालाय हिसाबै बर' फरायसा आफादा जि हाबाफारिखौ मावनो लादों, बेफोर हाबाफारियाव मोनफ्रोमावबो बाहागो लानायनि थांखिजोंसो बियो दाजानाय। बेखायनो जेबो साननांगौ एबा बेले बेजे सोंथि दैखांनांगौनि जेबो खोथा गैया, बहाय नांलाय खमलाय जानांगौनि जेबो खोथा गैया। जों गासैबो खौसेयै गासैबो बर'नि माहारियारि आफादफोरा बर' हारिखौ फोजौनाय आरो फोजाखांनाय आरो बर' हारिनि जेंनाखौ सुस्रांनाय हाबाफारियाव गासैबो मावगोन होननानै आं बयखौबो खावलायहरो। बेखिनियानो।